बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि बर' राव थुनलाइखौ बुहुमाव गोसारहोनो थाखाय डिजिटेल मुगाजों गोरोबनो नांगोन। बे बाथ्राखौ बुंदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ। बर' राव हारिमुखौ बुहुमनि दरबाराव सिनायथि होनो थाखाय जों लाइमोनफोरा आथिखालाव डिजिटेल मुगाजों गोरोबनो नांगोन आरो बेखौ बाहायनायाव जों लाइमोनफोरानो गोख्रों राहा लानांगोन मानोना आथिखालाव लाइमोनफोरनि आखायाव बांसिन मबाइल फन थायो। ससियेल मिडियानि जायगा फेसबुक, वाट्सएप, टुइटार, इन्स्टाग्राम बायदियाव बर' रावनि हांखोजोंनो साफ्रोमबो सुबुंफोरखौ लिरनो खावलायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ। बर' रावखौ डिजिटेल महरै बाहायनो थाखाय आथिखालाव बर' थुनलाइ आफादा गुगोल ट्रेन्सलेट कीबोर्डआव थिसननाय खामानिखौ मावगासिनो दं, जाय खामानिनि गेजेरजों गुगोलाव मोनफ्रोमबो रावानो हाबनानै थायो आरो बेखौ दुलाराय बुहुमनि सुबुंफोरा मिथिनो हायो। बेबायदिनो बर' रावखौ बुहुमाव गोसारहोनाय थांखिजों बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि सुनिल सुजु बसुमतारिया तामुलपुराव ई-बुक बेखेवनाय जायो आरो सान आरो दोहोन जा, आंखालनिफ्राय गोहोसिन आरो मानसिया जेरै सानो बेबायदिनो जायो बे गांथाम बिजाबखौ गुगोलाव सोनाय जायो। सुनिल सुजु बसुमतारिया ई-बुक बेखेवनाय समाव बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि फणीन्द्र नार्जारि लोगोसेनो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। बसुमतारि बिथांनि गावारि नाजानायनि गेजेरजों दिनै गांथाम बिजाबखौ डिजिटाइज फर्माव दिनै ई-बुक महरै फोसावबाय। बेनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनिसिम बिथांनि बे मावनायखौ बरायनानै लानाय जाबाय आरो लोगोसे हामलायथि जासिदों। मिजिंथिदों जाहाथे बर' इयुन जोलैया दानि फरायफुनाय सेंग्रा लाइमोन जोलैया बेखौ बयबो अनसायो एबा फरायो। मानो होनब्ला आथिखालनि मुगायाव जों जुदि राव आरो थुनलाइफोरखौ डिजिटाइज फर्माव लांनो हायाब्ला जोङो समजों समानै खारफानो हानाय नङा। आरो जाय समाव दिनै मबाइलखौ जों आखायावनो मोनो आरो जोंनि मोनफ्रोमबो खामानियाव लेपटप कम्पिउटारफोरखौ जों बाहायबाय थायो, बे समाव जाहाथे बर'नि बिजाबफोरखौबो डिजिटाइज फर्मावनो फरायनो जों मोनसे आखल दानानै लायो। बेनि थाखायबो आं लाइमोनफोरखौ खावलायो। आरो बर' रावखौ मोनसे डिजिटाइज लेंगुवेज महरै बाहायनो थाखाय जों बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान प्रजेक्ट जों खामानियाव मावबाय थादों। बे जाहैबाय गुगोल ट्रेन्सलेसन कीपेडआव बर' रावखौ थिसननाय। बेनि थाखाय IT सेक्टरनि माखासे गोरों जोंनि लाइमोनफोरखौ जों बे खामानियाव बाहायबाय थानाय जादों। बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दङ। दायो गिबि नाजानाय हिसाबै बर'नि गासै सोदोबफोरखौ दायो गुगोल्सआव सोबाय थानाय जादों। बेनि उनाव बेखौ मोनसे लिरनाय फरायनायनि थाखाय जोङो गुगोल ट्रेन्सलेसन कीपेडआव सोनो हागोन। लोगो लोगो बर'नि बिजाबफोरखौ इंराजियाव राव सोलायनाय बा फरायनायनि खाबुखौ लानो हागोन। बेबायदिनो इंराजि एबा गुबुन रावाव थानाय टेक्स्टफोरखौबो जों बर' रावाव फरायनो हानाय खाबुखौ जों मोनगोन। आरो बिनि उनावनो सेकेन्ड फेजआव नैथि खोन्दोआव जोङो TTS टेक्स्ट टु स्पिच बे प्रजेक्टखौ लादों। बे जाहैबाय बिजाब महरै बा माबा मोनसे लिरख'नाय आयदाखौ बोरैहाय मोनसे कम्पिउटारा बा मेसिना बेखौ रिंसारनो हायो, बेनि थाखायबो जों बे खामानिखौ मावफुंनो नाजादों। आरो बे TTS प्रजेक्टआ कमप्लिट जानाय लोगो लोगो बर' रावखौ बुंनाय मानसिफोरा माने गुबुन रावारि मानसिफोरा बेखौ मेसिननि गेजेरजों गावसोरनि नांगौबायदि इंराजि एबा गुबुन रावाव खोनासंनो हानाय खाबुखौ मोनगोन। आरो बेबायदिनो बर' रायग्रा सुबुंफोरा, बर' बुंग्रा सुबुंफोरा, बर' रावारि सुबुंफोरा इंराजि एबा गुबुन रावनि बिबुंथिफोरखौ बा बायदिसिना बे जि माने रायज्लायनाय बाथ्रा बेखौ बर'आव रावस्लायनानै खोनासंनो हानायनि बा बुजिनानै लानो हानायनि खाबुखौ मोनगोन। आरो बे प्रजेक्टखौ जोङो आबुं महर होनो हायोब्लानो बर' रावा मोनसे आबुं मोनसे टेकनिकेल राव महरै बाहायजानो हासिगोन होननानै जों आसा खालामदों। बर' रावखौ जों जेसेबांनो बर' रावजों समाजारि बिजोङाव जों बाहायगोन, बसुमतारि बिथांनि गावारि नाजानायनि गेजेरजों दिनै गांथाम बिजाबखौ डिजिटाइज फर्माव दिनै ई-बुक महरै फोसावबाय। बेनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनिसिम बिथांनि बे मावनायखौ बरायनानै लानाय जाबाय आरो लोगोसे हामलायथि जासिदों। मिजिंथिदों जाहाथे बर'
इयुन जोलैया दानि फरायफुनाय सेंग्रा लाइमोन जोलैया बेखौ बयबो अनसायो एबा फरायो मानो होनब्ला आथिखालनि मुगायाव जों जुदि राव आरो थुनलाइफोरखौ डिजिटाइज फर्माव लांनो हायाब्ला जोङो समजों समानै खारफानो हानाय नङा आरो जाय समाव दिनै मबाइलखौ जों आखायावनो मोनो आरो जोंनि मोनफ्रोमबो खामानियाव लेपटप कम्पिउटारफोरखौ जों बाहायबाय थायो बे समाव जाहाथे बर'नि बिजाबफोरखौबो डिजिटाइज फर्मावनो फरायनो जों मोनसे आखल दानानै लायो बेनि थाखायबो आं लाइमोनफोरखौ खावलायो आरो बर' रावखौ मोनसे डिजिटाइज लेंगुवेज महरै बाहायनो थाखाय जों बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान प्रजेक्ट जों खामानियाव मावबाय थादों बे जाहैबाय गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव बर' रावखौ थिसननाय बेनि थाखाय आईटी सेक्टरनि माखासे गोरों जोंनि लाइमोनफोरखौ जों बे खामानियाव बाहायबाय थानाय जादों बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दङ राइट नाउ दायो गिबि नाजानाय हिसाबै बर'नि गासै सोदोबफोरखौ दायो गुगोल्सआव सोबाय थानाय जादों बेनि उनाव बेखौ मोनसे लिरनाय फरायनायनि थाखाय जोङो गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव सोनो हागोन लोगो लोगो बर'नि बिजाबफोरखौ इंराजियाव राव सोलायनाय बा फरायनायनि खाबुखौ लानो हागोन बेबायदिनो इंराजि एबा गुबुन रावाव थानाय टेक्सटफोरखौबो जों बर' रावाव फरायनो हानाय खाबुखौ जों मोनगोन आरो बिनि उनावनो सेकेन्ड फेजआव नैथि खोन्दोआव जोङो TTS टेक्स्ट टु स्पिच बे प्रजेक्टखौ लादों बे जाहैबाय बिजाब महरै बा माबा मोनसे लिरख'नाय आयदाखौ बोरैहाय मोनसे कम्पिउटारा बा मेसिना बेखौ रिंसारनो हायो बेनि थाखायबो जों बे खामानिखौ मावफुंनो नाजादों आरो बे TTS प्रजेक्टआ कमप्लिट जानाय लोगो लोगो बर' रावखौ बुंनाय मानसिफोरा माने गुबुन रावारि मानसिफोरा बेखौ मेसिननि गेजेरजों गावसोरनि नांगौबायदि इंराजि एबा गुबुन रावाव खोनासंनो हानाय खाबुखौ मोनगोन आरो बेबायदिनो बर' रायग्रा सुबुंफोरा बर' बुंग्रा सुबुंफोरा बर' रावारि सुबुंफोरा इंराजि एबा गुबुन रावनि बिबुंथिफोरखौ बा बायदिसिना बे जि माने रायज्लायनाय बाथ्रा बेखौ बर'आव रावस्लायनानै खोनासंनो हानायनि बा बुजिनानै लानो हानायनि खाबुखौ मोनगोन आरो बे प्रजेक्टखौ जोङो आबुं महर होनो हायोब्लानो बर' रावा मोनसे आबुं मोनसे टेकनिकेल राव महरै बाहायजानो हासिगोन होननानै जों आसा खालामदों बर' रावखौ जों जेसेबांनो बर' रावजों समाजारि बिजोङाव जों बाहायगोन बर' थुनलाइखौ मोनसे डिजिटेल मडआव लांनो थाखाय हयथ' दिनै जुगनि मोनसे हांख्रायनाय दा बे लेखायैनो आङो दिनै बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्मानि जि खुंथा गायसननाय हाबाफारि बेजों लोब्बा लाखिनानै आङो मोनसे इबुक बेखेवदों गांथाम बिजाब गांसेया जाहैबाय फ्रम पभार्टि टु पावार जेम्स एलेन बिथांनि आरो बिथांनिनो आरो गांसे बिजाबबाव एस ए मेन थिंक एट आरो गांसेया जाहैबाय नेपलियन हिल बिथांनि थिंक एन्ड ग्र' रिच बे गांथाम बिजाबखौ आं बर' राव सोलायनानै डिजिटेल मडआव आं दिनै बेखेवदों मानगोनां बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रसान्त बर' सारनि आखाइजों दा बेवहाय आङो मोनसे गासैबो जोंनि फरायगिरि लाइमोन बिथांमोनखौ दिनै गोबां जोङो दिनै डिजिटेल मुगायाव जोङो दिनै मुखुब जानानै थायो दा बेनिखायनो फिजिकेल जि थुनलाइ फिजिकेल मडनि जि थुनलाइ बेयो दिनै एसे मोनसे डरमेनाव जानानै दं बेनिखायनो डिजिटेल मुगायाव दिनै गोबां मानसिफोरा डिजिटेलाइज जालांबाय दा बेनिखायनो जोंनि थुनलाइखौ फोथांनांगौब्ला जोंनि लाइमोनफ्रा फरायगिरिफ्रा दिनै डिजिटेल मडखौबो एसे बाहायनांगौ आं बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बे इबुकखौ दिनै बेखेवनाय जादों आं नोंथांमोनखौ गासैबो बे नोंथांमोननि रादाबनि चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानबाय जोंनि लाइमोन जोंनि सानसुमै थुनलाइ सिबियारि नोंथांमोनखौ बे बिजाबखौ बायनानै फरायगोन आङो बेखौ फिजिकेल मडआव जेसेबां रां जागोन बिनि 50%निबो गाहायाव बेसेनखौ खालामनाय जादों आरो बेखौ बायनो थाखाय हयथ' दिनै गोबां फरायगिरि बा सुबुंफोरनियाव दिनै फनपे गुगोल पे बायदि बायदि रोखोमनि इन्टारनेट बेंकिंआ दङ आरो बेनि गेजेरजों दिनै बायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आं बेखिनिखौनो गुगोल स्ट'रा जाहैबाय instamozor.com बे स्ट'रनि मुङा आरो बेवहाय आंनि स्ट'रनि मुंखौ लाखिदों वेबसाइटनि मुङा instamozor.com आंनि स्ट'रनि मुङा जाबाय सुजुनि बाख्रि आरो बेखौ फ्रन्ट पेजाव फैथ'वाखै बियो बिनि थाखाय माखासे टेकनिकेल दङ डाइरेक्ट फ्रन्ट पेजाव फैनाय दा बिनि थाखाय आं गिबि खेबनि थाखाय शेयारखौ लिंक नोंथांमोननो होगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ शेयारखौ होनो हायो
आरो नङाबा बे instamozzo.com थांनानैबो हागोन दा बेनो आं शेयारखौ WhatsApp बा Facebook बेबायदिनि गेजेरजोंबो आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना राननानै होगोन बेखौ नोंथांमोनखौबो एसे शेयार खालामनानै आंखौ मदद खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड इलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क कियाथि गाउन